आंना बैसोआ थारमाने अफिसियेलि आरो अरिजिनेलि दुगैनानै देलायनानै नोंथांमोनजों ब्लग लाबनो साननानै फैलायबाय आरोना दा होमबा लदा खामथ' नै आं खादा लालायदों बिबार खानोसो नागिरदों आरोना दा बिबार मानो खानो नागिरदों दा मोनथिलांगोन लोगोफोर नोंथांमोनाबो होमबा जायफोर चेनेल लाबोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांगोरदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा आङो थारमाने फुजा हैनोसो नागिरदों बे फुजा हैनायनि थाखायहाय थारमाने माबा नांगौ नालाय बिबार आरि नांगौ नालाय दा बेखौहाय आङो खानानै लाग्रोखानोसै आरोना न'आवनो दंखायो नालाय बिबारखौ लाग्रोसै ओरै मा ओरै फै न'मन्दलाय फुजाखौ हैनो सानदोंमोन आङो फार्स्ट डेआवनो ओमफ्रायहाय गैया मिलायासैना आरोना ओंखायनो दिनैसो हैनोसै नै फार्स्ट डेआव हैनाय जायासै आङो सेकेन्ड डे जाबाय आरो बियो मा बिबारखौ लानांगौ आंहा मोनथिलायलाङा ओमफ्राय अबेबा बिबारखौ लानोबो हामा नामाथाय आं बारा मोनथिलायलाङा लोगोफोर बिबारल' लादों ओमफ्राय नै गाइखेर लाबाय ओमफ्राय बुट लाबाय बुट सोमनानै दोनखानाय दंमोन नालाय ओमफ्राय फिथाइखौनो दाबो लाबोआखै नालाय बायाखै नालाय फिथाइ बायहैग्रोनानैसो दा थांगोन आरोना खेबसेनो डाइरेक्टनो ओमफ्राय दै सै लाखाजोब्बाय सुनो आरिनो दा थांग्रोसै थुदो होमबा फिथाइ बायहैग्रोसै आरोना फिथाइ दखानावहाय दा थांबाय थानोसै दा फुजा होखांनायनि उनाव थारमाने दा बेलासियावहाय आरोबाव खेबसे थांबावनांगौ दं बेरायहैनांगौ दं दा फुजा होखांनायनि उनावहाय नोंथांमोनजोंबो दा शेयार खालामलांबाय थाबावगोन आङो माबायदि एक्सपिरियेन्स जायो फिसालानि थारमाने फार्स्ट बेबायदि फुजा बेरायनाय जागोन नालाय माबायदि रिएक्सन जागोन बियो आगोलहाय उन्दैयावहाय खेबसे थांखांबाय थेवबो बिदिबो बुजियामोन आरोना बे टाइमावहाय गोरलैथारमोन नालाय ओमफ्राय दा नै देरबायना दाथ' बुजिबाय दा माबायदि एक्सपिरियेन्स जायो बेखौ आङो दा नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांबाय थागोन आरोना दा होमबा फुजा होनो हाखु दाखु जाबाय आङो थांग्रोसै दे होमबा दा सौफैबाय नै फिथाइ बायनानै लानोसै मोनसे जिनिस आं थांनानैसो नटिस खालामहैदों माने आंना दख'नायाहाय एसेबां फुराना आरो ओमफ्राय बेखौसो गानलांदों आङो हजों थांनानैसो थाल लाहैबाय मालाय बयबो गोदान गोदान मालाय देलाय मालाय बयबो गोदान गोदान गाननानै फैदों खिन्थु आंहा बिदि फुराना गाननानै फैनाय आरो ओमफ्राय उपाय गैया गैखाया मोनबा आंनाव गोदानानो थेवबो बेखौनो गानलांबाय आङो माखौ फुजा होखांबाय नै थांफिननोसै जोङो दा थांनानै दा बेलासियावहाय आरोबाव फैफिनबावनोसै दा एसे खोमसि खोमसि जाबा फिसालाखौहाय जाखांहोग्रोसै ओमफ्राय जानानैहाय लाबोफिनसै आरो बेना मोनानि जाग्रोखानांगौ नङाबा दा जाहैफिननाय नङाना बियो मिथिया दा थांग्रोसै जों न'आवहाय औ जोंहा बेलुन लायनोसै नै रेडि जाबाय जोङो नै टफि खायलाब्ला बुंगलायनानै फिसाला आयौ बिदि होननायनि दाय जाबावबायहाय बुंबाय आया हामगौ बिदि थांनोसै जोङो लोगोफोर बेलासिबायबो नै टट' लानानै थांसै आरोना बाबाया ओरै अबेबा थांलायबाय ओमफ्रायहाय जोङो टट' लानानै थांसै दा जोगो जोगोनो दा थगाय हादों होमबा माबायदि जायो फिसालाखौ नायनोसै आरोना एबारसो फार्स्ट टाइम मोनथिनायावहाय बियो माबायदि ओरैनोथ' बांद्राय गिदिर जेबो मेला थेला गैया ओरैनो देखायहैनोसै आरोना
फिसाबाबो गोबाय थाबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोनाबो नै टफि गायलाब्लाबो टफियाबो हामा हामा खर'आ बेसेबा गिदिर गिलायबाय बेहा नै गिलायबाय बेहा थौआ गोनाया गिनो गिलायबायसो नायलांदो होमबा लोगोफोर दा माबायदि जागोन बे थफ्लाखौ लानानै माने बिमानि हालोदाहाय माने बिमानि स्ट्रागोल आरोना नायलांबानो जाबाय होमबा फुजा फैनानै फुजानि जुलाफि जायाबाथाय जाखाथारा आरोना फुजायावबाथाय जुलाफिया मेनखा बेखायनो लानो फैलायबाय बेखौबो माबोरै जालाय बिमानि हालोदा दसेल' माने जिरायनो मोनो खिन्थु जिरायनानै जाबाय थानो मोना आरोना जिरायलाय गसंलाय दसेनो खारलाय दसेनो माबालाय बेबायदिनो उफाय गैया जानांगौ ओमफ्रायहाय बिमायाबो नागारखाया जानायखौ बिदिबाबो बिदि हालोदबाबो जागोनखि जागोन आरोना जेरैखि जायाबो गसंनानैबाबो जेरैबाबो जाखागोन आरोना जानाया मेनखा मोसालाबायदों नायदो बिमानि स्ट्रागोलाहाय आखाइ फारसेजोंनो फुसखा जानांगौ जायो थेवबो जानायखौ नागारालाय थाया आरोना गाहायावनो बे बेलुन गोमोखौनो सासे गथ'आहाय माला खावनानै लांखो पात्तायानो गैया ओमफ्राय नुहुरनानै लाबोना होफैफिनबाय आरोना बबावहाय थांखो होननानै नागिरबाय जोंहाबो ओमफ्राय दस्रानि आखायाव हरनानै माबाफिनबाय मा होनो मोनफिनबाय आरो लोगोफोर आङो नै फुजानि प्रसाद जागासिनो दा ओमफ्राय नोंथांमोनजों बेखौनो आङो शेयार खालामनो साननानै मोनसे खोथा शेयार खालामनो साननानै आं नोंथांमोनजों फैफिननाय जालायबाय आरोना ओमफ्राय दा नोंथांमोनाथ' नुखाबाय नङा होमबा फुजानि स्ट्रागोला माबायदि जादों बिमानि स्ट्रागोलफ्राहाय बयबो बिमाफ्रा बिदिनो जाखायो जाहैबाय जे जिरायथेरनो मोना बहायबा मोजाङै थाबायथेरनो मोना मोजाङै नायथेरनो मोना नङा होमबा जोंना ओरैनो बारा गिदिर जाखायाखै बारा गिदिर माने गिदिरानो जाखायाखै जेबो गैया ओमफ्रायहाय बेखिनियावनो आङो ओरैनो नायथों होननानैहाय देखायहैदों आरोना नुखाबाय स्ट्रागोलफ्रा माबायदि जायो नङा होमबा बिमाफोरा बयहाबोआनो बिदि जाखायो जेरायथेरनो मोना थाबायथेरनो मोना माबानो मोना जानायावबो जाथेरनो मोना मोजाङै नङा होमबा थांलाय फैलाय आरोना बयबो बिमाफ्रा बेबायदि एक्सपिरियेन्सखौ लानो गोनां जाखायो आरोना अबेबा बेरायहैबा थ' आंबो आंनि एक्सपिरियेन्सखौ नोंथांमोनजों शेयार खालामनाय जाबाय बयबो बिदिनो जाखायो जाहैबाय थ' बेजों लोगोसे आङो नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनो सानदों दिनैहाय जे खायफा आगैमोना सोंहरबाय थायोमोन नङा होमबा आंनि एज खोथाखौहाय आंनि माने बेसेबां बैसो जाखो होननानैहाय थ' बे बैसोखौ लानानै आङो दिनै नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों आरोना जे नङाबा खायसे आगैमोना सानगोन ना जेखौबो शेयार खालामो ओमफ्राय बेखौबा खिथाहरा सानगोन ओमफ्राय गावखौ बुरि होनजानो गिनानै खिन्थु बुरिखाबाय आरो ओमफ्राय खिथाहरनो होननानै सानखानायमोन आङो साथाम साब्रैसो मेरला सिगांनिफ्रायनो जाबोबाय नालाय सोंबोबाय नालाय बेखायनो आङो खिन्थाहरसै होननानैहाय
खिन्थानोसै नोंथांमोनजों शेयार खालामसै होननानै सानखादोंमोन आरोना जेबो नङा बैसोआलाय जाखाबाय जेबो नङा आङो जेबो मोना बैसो जानायखौलाय आरोलाय माथो नङा होमबा बैसोआलाय थांगासिनोखा आरो दाथ' माथोबाव बेखौथ' लाजिनांगौ जेबो खोथा गैया नङा होमबा आंना बैसोआ थारमाने अफिसियेलि आरो अरिजिनेलि मोननै आरोना आलदा आलदा दा अरिजिनेलि आङो नोंथांमोना साननानै नायबानो जाबाय दे जेब्ला आङो हाबा जादोंमोन 2022 होमबा आङो 30 इयार्स जाबायमोन आङो बे समाव 30 इयार्स जाबायमोन जेब्ला आङो हाबा जायो 2022 हाबा जादों नालाय आङो ओमफ्राय बे 2022 आवहाय आङो 30 इयार्स कमप्लिट जाबायमोन 30 इयार्स जाबायमोन ओमफ्रायहाय खिन्थु अफिसियेलि आंना बेनिफ्राय 3 इयार्स बारा मानो होननानै बुङोब्ला बे समाव बयहाबो बारायनांगौ जाखायोमोन जोंनि जेब्ला बैखिनि समनि जोंनि मानसिफोर जोंनि एजनि मानसिफोर बिसोर मेट्रिक होनाय समावहाय माने मिलायहैया जायोमोन दा जेन'बा उन्दै समावनो बयबो माबाफ्रावनो 3-4 बोसोरावनो क्लास 1 मोननाय जायोमोन ना जोंना बर' मिडियाम फरायनाय नालाय थ' बेयावहाय बांसिनानो बारायनांगौ जाखायोमोन आरोना जोंनि माबाफोर जायफोर बिसोरो बारायखानांगौ जाखादों बयहाबो खिन्थु आंना 3 इयार्स बारायलायनांगौ नङामोन हेडमास्टारा खिन्थु बिदि 3 इयार्स भुल खालामना हरबाय आरोना बांद्राय बारायनानै हरदों नङा होमबा आंनो 14 इयार्स जायोमोन आङो जेब्ला मेट्रिक होयोमोन ओमफ्राय बे टाइमावहाय मेट्रिक होनाय समावहाय 14 इयार्समोन आरोना ओमफ्राय 3 इयार्स हरनाया बाराद्राय जादों ओमफ्राय बाबाया जेब्ला थांदोंमोन होमबा अलरेडि हरखाबायमोन हेडमास्टारा जोंथ' मिन्थिया बे समाव बेसेबां बैसो जानांगौ मानांगौ बे समाव मिन्थियामोन नालाय जों खालामनानैबो लानो रोङामोन आरोना हेडमास्टारा जेखौ हरो बेखौनो लानाय जायोमोन ओमफ्राय उनावबो बानायफिननाय जायासै बेनो थाबाय आरोना अरिजिनेलि आरो अफिसियेलि 3 इयार्स बारा जाहैबाय अरिजिनेलनिफ्राय ओमफ्राय बेखिनियानोसै ओमफ्राय बेबायदिनो जेन'बा दा मिथिना मोनबाय नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय जायफोर आंखौ आगै होनना बुंहरो खायफाया बिसोरो दा मिथिनानैहाय लादो सोरबाया जुदि आंखौ आब'बो जानो हानाय मादैबो जानो हानाय ओमफ्रायहाय दाख्लैबो बेबायदिनो जादों मोनथियैयावहाय जेन'बा आंहा आगै बुंहरबाय थाबाय आंखौ आब' होननानै बुंहरबाय थाबाय आंखौ आगै बुंहरबाय नालाय टिभि ब्लग्स आगैयाहाय दानाहाय आंहा बेयाव आब' होननानै बुंहरबाय थाबाय दाना उनाव मोनथिबाय बेनि एज खिन्थानायावहाय आंनि बेसेबांबा उन्दैसिन दा बेबायदिनो जायो आरोना मोनथियैयाव बेखायनो आंबो खिन्थानो सानखानायमोन आङो खिन्थानानै लागोन जुदि सोंहरोब्ला मिथिनो लुबैयोबा खायफाया होननानैहाय ओमफ्राय दा उसुबिदाबो जायोना जेन'बा बिदि बिनानावफोरखौ माबाफोरखौ उन्दैसिनफोरखौ आब' होननानै माबायोब्ला आब' होननानै लायोब्ला ओंखायनो आङो उसुबिदा मोनो आरो ओंखायनो आं खिन्थानानै लानो थांखाबायमोन जायफोर मोनथियाखै दा मोनथिना मोनबाय नङा होमबा जायफोर आगै होनना बुंदोंमोन मोनथियैयावहाय दा आब' होनना बुंबानो जाबाय दे आङो 2022 आवनो 30 इयार्स जाखायोमोन मिथिनानै लाबानो जाबाय बेनो एजआहाय अरिजिनेलि आरोना ओमफ्रायहाय अफिसियेल आरोबाव बेनिफ्राय 3 इयार्स बाराबाव होमबा बेबायदिनो जायो आरोना मोनथियैयावहाय थ' जायफोर सोंहरदोंमोन मिथिनो लुबैनानैहाय दानै आङो शेयार खालामनाय जाबाय नोंथांमोननि सोंनायावहाय थ' बेखिनियानोसै लोगोफोर नोंथांमोनजों जा शेयार खालामनो सानदोंमोन आङो दिनैहाय आङो फुजा बेरायनाय नोंथांमोनजोंहाय फिसालाखौ लानानै बेबायदि एक्सपिरियेन्सखौ नोंथांमोनजों शेयार खालामनाय जाबाय आरो आंनि एजनि बारैबो शेयार खालामनाय जाबाय थ' दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै दे लोगोफोर ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होनबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं